जेबो मावाखै मानेखि थारमाने बिपिएफआ मावलांनाय बे फाखा लामाफोरा गालांजोब्बाय बेखौनो रिपेयारिं खालामनो हायाखै बे गोजाम मावनायफोरा बे आगोलनि बे बिपिएफ मावनाय गोजा गोदानै जेबो फाखा लामा गैया जेबो दालां गैया बे आगोलाव बिपिएफ मावनायानो गोजा दिनै नैबे कक्लाबारि समस्थियाव इउथ बिपिएफनि सिडिब्लिउसि जादों बेवहाय जा आगुनि चिफ हाग्रामा महिलारि साराबो दंफैयो दा सेंग्राफ्रा मोजाङै खामानि मावबाय दं आरो सेंग्राफोरखौ मोजाङै खामानि मावथों होननानै दा चिफ सारा बोसोन होदों जथेस्थ' मानसि जादों आरो सेंग्राफ्राबो थाद'नाय गैयै मावगासिनो दं थारमाने मा उद्देश्यआ जाहैबाय बिपिएफ सरकारा फैफिननांगौ हाग्रामा सारा चिफ जाफिननांगौ बे उद्देश्यखौ लानानै हर सान नाजाबाय दं गिदिंबाय दं फोथायो नामा नोंथाङा जिहेथु हाग्रामा महिलारिया एकदमबारे सियर हाग्रामा सारा देग्लाय पावाराव फैफिनगोन 2025आव बे रोखा जिहेतु नोंथांमोननि कक्लाबारि बियाबाव बिपिएफनिफ्राय गोबां दुरबल जाबाय होननानै मिथिनो मोन्दों मा फोरमायगोन राजनितियाव बुङो पार्टिफोरा बिदिनो सोंखारिलायो माबा माबि बुङो आरो खिन्थु बे नङा गमामायै नैबे कक्लाबारि समस्थियाव बिपिएफआ जोबोद गोरा जाबोबाय दं आरो जों निजेनो खस्थ' खालामदों आंबो कक्लाबारिनि मानसि दा मा होनो प्राइमारि न'खर न'खर हाबदों आं निजेबो हाबदों बेनिफ्राय इउपिपिएलआ थारमाने न'खर न'खर हाबनो हायाखै आरो हाबोब्ला मा जागोन हाबोबाथाय दान्थि बिदिनो जागोन न'खरफोरजों जुक्ति तर्क जागोन डिभाइड जालायगोन मानो होनबा इउपिपिएलआ आगोलाव बुंना लादोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन बोसोरनैनि उनाव सुइजारलेण्ड बायदि जागोन बड'लेण्डआ आनिफ्राय मा होनो सेल्फ हेल्पफोरनो 75,000 होगोन बन दानना जाग्राफोरनो फैसा होगोन सेरेब जौ सावना जाग्राफोरनो फैसा होगोन होनना बुंदोंमोन आइजोफोरनो जाय दिंखिया मैगं थास' मैगं फानना जायो बिथांमोननो फैसा होगोन होनना बुंदोंमोन नाथाय बेफोर मोनसेबो जायाखै बेखायनो दा बिथांमोना न'खर न'खर हाबनो हाया थारमाने कमप्लेन मोनो आरो जुक्ति तर्क जायो न'खरफोरा बुङो हाबोबा नोंथांमोना जेरैबायदि बुंदोंमोन बेबायदि मावनो हायाखै लामा 7 बोसोराव मावनो हायै खामानिखौ 4 बोसोराव बिपिएफआ मावबाय होननानै 17 बोसोराव बिपिएफआ मावनो हायिखौ इउपिपिएलआ नैबे 5 बोसोराव 4 बोसोराव मावबाय होनना बुङो बे एकदम नंखाय बे आं बुंनायल' खोथा नङा सारा बिटिसि बाखि रायजोफोरा मिथिगौ बबेयाव मा जादों बबेयाव लामा दलं मावदों जेबो जायाखै जेबो मावाखै मानेखि थारमाने बिपिएफआ मावलांनाय बे फाखा लामाफोरा गालांजोब्बाय बेखौनो रिपेयारिं खालामनो हायाखै बे गोजाम मावनायफोरा बे आगोलनि बे बिपिएफ मावनाय गोजा गोदानै जेबो फाखा लामा गैया जेबो दालां गैया बे आगोलाव बिपिएफ मावनायानो गोजा थारमाने कक्लाबारिया आगोलनि बायदि नंला मा होनो 2020आव जोङो 12,000 भट मोन्दोंमोन मात्र बिपिएफआ बेनिफ्राय बाइ इलेक्सन जाबाय बाइ इलेक्सनाव मोन्दों 16,000 बारायबोबाय एमपि इलेक्सनाव मोन्दों 18,800 बे आं बुंनाय खोथा नङा कागजै कलमै दङ माने मा फोरमायदों बारायबोबाय थानाया 12,000 मोन्दोंमोन बारायनानै दा 18,800सिम फैबाय एमपि इलेक्सनाव बेनो फोरमान बारायबोबाय दं आरो बारायबावगोन दा नैबे 2025नि बे जेनेरेल इलेक्सनाव मथा मथि बुहुत बारायगोन आरो न'खर न'खर हाबनायाव जों गम मोन्दों बिथांमोना होनदों आवगोलाव जों परिबर्तन नागिरनानै दस्रायाव भट होदोंमोन इउपिपिएलनो होदोंमोन खिन्थु देग्लाय जों बे भुलखौ खालामा जोङो बिपिएफनो होफिनगोन बिपिएफआनो मोजां मावदोंमोन खिन्थु दा गोदाना जेबो मावाखै सुइजारलेण्ड खालामगोन होननानै ओरैनो मिसा प्रतिश्रुति होदोंमोन जेबो सुइजारलेण्ड जायाखै आरो लामा दलं मावगोन होनना बुंदोंमोन जेबो मावाखै न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन जेबो होआखै जिहेतु नोंथांमोननिनो सावथुन मुलुगनि लोगो बिथांनि बाथ्राखौ आंनियाव सोंबाय थायो दा गणतन्त्र नालाय बिथाङाबो टिकेट नागिरनायनि अधिकार दं नङा होमबा मोनसे दोलोआव दं बेयो इउपिपिएलआव टिकेट नागिरदों बेनि खोथासै ओमफ्राय दा टिकेटखौ नागिरदोंसो मोनो ना मोना बिथांनि खोथा बेखौथ' आं जेबो बुंनो हाला नङा होमबा बिदि